दिनै दुर्गा फुजानि सान। बे दुर्गा फुजानि समाव गोबां बिबांनि अखा। फुजानि रंजानायनि गेजेराव हरखाबै गोबां बिबांनि अखा। नंगौ, दुर्गा फुजानि समाव बोथोरा गिख्रंथाव महर लादों। आसामनि सा सानजा ओनसोलाव बोथोरा गिख्रंथाव महर लादों। बे समाव मिरु बोथोर बिगियाना रायजोआव हाइ एलार्ट फोसावदों। मिरु बोथोर बिगियाननि बायदिब्ला फैगौ सानथामसिम गोबां बिबांनि अखा हागोन। बेबायदि गिख्रंथाव सारन्थाइ आरो गोबां बिबांनि अखा हानायाव गसाइगावआव मानै मोसौनि जिउ खहा जादों होनना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। फिन फोरमायबावोदि, रायजोआव गोबां बिबांनि अखा हानायनि जाहोनाव मिरु बोथोर बिगियाना बे समाव एलार्ट फोसावदों। दिनै दुर्गा फुजानि सान। बे दुर्गा फुजानि समाव गोबां बिबांनि अखा। फुजानि रंजानायनि गेजेराव हरखाबै गोबां बिबांनि अखा। नंगौ, दुर्गा फुजानि समाव बोथोरा गिख्रंथाव महर लादों। आसामनि सा सानजा ओनसोलाव बोथोरा गिख्रंथाव महर लादों। बे समाव मिरु बोथोर बिगियाना रायजोआव हाइ एलार्ट फोसावदों। मिरु बोथोर बिगियाननि बायदिब्ला फैगौ सानथामसिम गोबां बिबांनि अखा हागोन। बेबायदि गिख्रंथाव सारन्थाइ आरो गोबां बिबांनि अखा हानायाव गसाइगावआव मानै मोसौनि जिउ खहा जादों होनना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। फिन फोरमायबावोदि, रायजोआव गोबां बिबांनि अखा हानायनि जाहोनाव मिरु बोथोर बिगियाना बे समाव एलार्ट फोसावदों। दिनै दुर्गा फुजानि सान। बे दुर्गा फुजानि समाव गोबां बिबांनि अखा। फुजानि रंजानायनि गेजेराव हरखाबै गोबां बिबांनि अखा। नंगौ, दुर्गा फुजानि समाव बोथोरा गिख्रंथाव महर लादों। आसामनि सा सानजा ओनसोलाव बोथोरा गिख्रंथाव महर लादों। बे समाव मिरु बोथोर बिगियाना रायजोआव हाइ एलार्ट फोसावदों। मिरु बोथोर बिगियाननि बायदिब्ला फैगौ सानथामसिम गोबां बिबांनि अखा हागोन। बेबायदि गिख्रंथाव सारन्थाइ आरो गोबां बिबांनि अखा हानायाव गसाइगावआव मानै मोसौनि जिउ खहा जादों होनना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। फिन फोरमायबावोदि, रायजोआव गोबां बिबांनि अखा हानायनि जाहोनाव मिरु बोथोर बिगियाना बे समाव एलार्ट फोसावदों।